आङो चिरां जिल्लानिफ्राय आं 2023 आव फायर टेक्न'लजि एन्ड सेफ्टि इन्जिनियारिं ग्रेजुवेसन खालामदोंमोन इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्स इन्दौर मध्य प्रदेशनिफ्राय बिनि उनाव आङो थ्रु केम्पास प्लेसमेन्ट जयपुर एयारपर्टआव एभिएशन सेफ्टि टेक्निकेल एयार साइट टीमजों आङो 1 बोसोर मावदों बिनि उनाव आङो फरायनायखौ गाराखैमोन आङो नाजादोंमोन मोनसे सिकिउर जब बा न'नि खाथियाव बा आंनि जे ड्रिम दंमोन टु गेट अ प्लेसमेन्ट इन हाइड्र'कार्बन सेक्टर जेखौ आं फरायबाय थानाय समाव टारगेट खालामदोंमोन आं मोनसे हाइड्र'कार्बन सेक्टराव फायार सार्भिस टीमजों सार्भ खालामनो थाखाय फर फायार सेफ्टि बेखौ आङो नाजाबाय थादों साख्रि मोननायनि उनावबो बेनि थाखायनो आं फरायनायखौ गाराखै आङो 2024 आव अल अभार इन्डिया जे परिखा जादोंमोन फर फायार सार्भिस डिपार्टमेन्ट बा फायार सार्भिस सेक्सन बेयाव सिनियर इन्जिनियारनि जे पोस्ट ओंखारदोंमोन बेयाव आङो एग्जामाव मोनसे सिट सिकिउर खालामनानै दा आङो प्रेजेन्टलि फायार इन्जिनियारनि हिसाबै आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो आरो लोगोसे आङो अइल इन्डिया लिमिटेडआव आङो फार्स्ट फिमेल फायार फाइटार बा फायार इन्जिनियार होनजायो अल अभार इन्डिया अइल इन्डिया लिमिटेडनि आन्दाराव आरो आङो 2023 आवनो ग्रेजुवेट जानाय बिनि उनाव मेरला सिख्लाफोरा जाय परसिउ खालामनो नागिरदोंमोन केरियार अपरचुनिटिसफोरखौ डिसकभार खालामदों मिथिनो फैदों फायार सार्भिस बा बेबायदि मोनसे केरियार अपरचुनिटि थायो होननानै बिसोरो आंनिफ्राय माने गाइडेन्स लानानै बिसोरोबो आंनि कलेजाव उनाव जइन खालामनाय जादों आरो दा आङो दा अइल इन्डिया लिमिटेडआव एज अ फायार इन्जिनियार फार्स्ट फिमेल फायार फाइटार अफ अइल इन्डिया लिमिटेड आं बे हिसाबै दा साख्रि मावनाय जागासिनो दा इस्युआ बे जादों कि दा रिसेन्ट इयार 2026 आव सासे सिख्ला शिबांगी सनवाल होननाय बेयो NFSC नागपुर जायखि होम मिनिस्ट्रिनि आन्दारनि मोनसे प्रिमियार कलेज बेनिफ्राय फायार इन्जिनियारिं डिग्री लानानै फैदों दा फार्स्टआव बे जादों कि होम बे CMनि जे अफिसियेल हेन्डल्स बा पर्टेल्स दङ बेयाव हेडलाइना ओंखारदोंमोन शिबांगी सोनवाल एज फर्स्ट फायर फाइटर बा फायर इन्जिनियर फ्रम NFSC नागपुर क्वालिफाइंग फ्रम NFSC नागपुर बिलंगिंग फ्रम आसाम डोमिसाइलनिफ्राय फर्स्ट फिमेल फायर फाइटर फायर इन्जिनियर किन्तु बेखौ फार्दार मिडियायाव बेयो कमिउनिकेट जागासिनो बा नेक्स्ट बिनि जे पोस्ट ओंखारदों इभेन मोनसे मिनिस्टार जोंनि आसामनि सासे गिदिर मिनिस्टारनि जे ससियेल मिडिया पर्टेल दङ अफिसियेल हेन्डल बेयाव बियो पाब्लिसाइज जादों कि बियो आसामनि बा नर्थ इस्टनि बेयाव क्लियारलि मेनसन दङ नर्थ इस्टनि फर्स्ट फिमेल फायर फाइटार होननानै बेखौ आङो रं होननो नागिरो खारन आङो बे प्रेक्टिसाव लास्ट 2023 निफ्रायनो आं बे प्रेक्टिसाव दङ 1 बोसोर आङो सेफ्टियाव दंमोन किन्तु बिनि उनाव आङो शिफ्ट जानानै एज अ फिमेल फायर फाइटार आङो इन्डास्ट्रियाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ आंना बेनो कि बिनि आवगोलावबो जोङो ओंखारनानै माने इन्डास्ट्रियाव एज अ फिमेल फायर फाइटार जोङो प्रेक्टिसाव दङ मा खारनाव बेबायदि जादों बेखौ होनजायो कि बेनि न'आव जे थांनानै इन्टारभिउ होनाय जादों बेयो इन्टारभिउआव NFSC नागपुर बेखौ मेनसन खालामनाय जादों फार्स्ट फिमेल फायर फाइटार फ्रम NFSC नागपुर क्वालिफाइ खालामनाय होननानै आसामनिफ्राय किन्तु बेनि जे हेडलाइन्सफ्रा होनाय जादों जेखौखि मानसिफ्रा मेनलि फरायो जेखि पाब्लिसाइज जायो हेडलाइन्स मेनलि बेयाव बिसोरो मेनसन खालामदों कि NFSC नागपुर नङा बिसोरो मेनसन खालामदों फ्रम आसाम आरो अफकर्स अफिसियेल हेन्डल्स मिनिस्टार्सफोरनि बेखौ मास फलोइं थायो बिसोरनि हेन्डल्सआव बेयाव अफिसियेलि ओंखारनाय माने बयबो फरायो बेयो मा खालामगासिनो मोनसे मिसकमिउनिकेसन खालामगासिनो कि आसामनिफ्राय आवगोलाव रावबो फिमेल फायर फाइटार ओंखाराखै होननानै आं आवगोलाव ओंखारग्रोनाय आरो बिनि उनाव आङो मेरला हिन्जावफोरखौ गाइड खालामदों आंनि कलेजनिफ्रायनो बा बेलेग गुबुन कलेजनिफ्रायनो आङो सिनायनाय सानै साथामसो हिन्जाव दङ जाय बिनिफ्राय आवगोलाव ग्रेजुवेट जानाय दङ बिसोर आंनि टाचावबो दङ आरो बिसोर इन्डास्ट्रि प्रेक्टिसाव दिनै फैबाय टाटा बेबायदि जिन्दल स्टिल बेफोरजों मावनाय दङ दा आरो आं दा एट प्रेजेन्ट आंनो निजे 2 बोसोर जाबाय कमप्लिट जाबाय आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो आरो जोङो बेयाव नट अनलि इन्डास्ट्रियेल फायर बा इमारजेन्सि बा एक्सप्ल'जन हेन्डेल खालामो जोङो लोगोसे जोङो पाब्लिक फायारबो हेन्डेल खालामो फर पाब्लिक सार्भिस जोङो बेयाव मानि लक सोरबानि पाब्लिक एरियायाव माबा हाजार्ड जादों माबा मोनसे अराउन्ड लाइक सेफ्टि हाजार्ड ओंखारदों फायर रिलेटेड बा एक्सप्ल'जन माबा मोनसे बेबायदि केस जादों एग्जाम्पल जोंनि खारसांनि ब्ल'आव जेखि 1 मास सोलिदोंमोन बेयावबो जोङो
लागिनानै दंमोन आङो आंनि मेल कलिग्स कि फायर डिपार्टमेन्टआ मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट जों फरायनायावबो जेरै जों फरायगासिनोमोन बियो बिराद प्रिभिलेन्टमोन इट वाज भेरि भिजिबल टु मी बियो मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट बाट जोङो फिमेल जे आंनि कलिग्स दङ बा आं जोङो बेखिनि बोसोराव शोल्डर टु शोल्डर जोंनि मेल कलिग्सफोरजों मेरला फायर इन्सिडेन्ट्स वगैरह प्रेक्टिसाव हेन्डेल खालामबोनाय दङ बेनो आंना स्टेटमेन्टआ कि शिबांगी सोनवाला आसामनि बा नर्थ इस्टनि फार्स्ट फिमेल फायर फाइटर बा फायर इन्जिनियार नङा बिनि आवगोलबो गुबुन हिन्जावफोर ओंखारबोदों आंनो निजे 2023आव ग्रेजुवेट जाबोदों दा बिथांनि बेबायदि माखासे दं इनफरमेसन सोंखांनायनि खेत्रआव नोंथांनि पार्सनेलि माबा मोनसे फिडबेक जादों आंनि पार्सनेलि जों बयबो मिथिगौ दानि दिनाव सोरबा जुदि माबा मोनसे सार्च खालामनोबा मा खालामो बे माबाया गुगल खालामो राइट दा गुगलनि सार्च इन्जिना हाउ माने ट्रिगार माबोरै बियो वर्क खालामो नोंना जे हेडलाइन्स थागोन मागोन बिनिफ्राय बियो मोनसे जेस्ट बहनगोन आरो नोंनो रिजाल्टेन्ट होगोन पार्सनेलिथ' इट विल गिभ मी अ केरियर इम्पेक्ट एन्ड दोज हु ग्रेजुवेटेड आवगोलाव ग्रेजुवेट जादोंमोन खारन बियो मोनसे टेगलाइन थाबाय कि बियो एन्टायर नर्थ इस्ट बा आसामनि फार्स्ट होननानै केरियर इम्पेक्ट बयबो जोङो हार्डवर्क खालामदों जोङो आवगोलाव नट अनलि हार्डवर्क जोङो फरायनायाव हार्डवर्क प्लास जोङो इन्डास्ट्रि प्रेक्टिसावबो मेरला माने बेबायदि बिकज फायर फाइटिं इज वाट नों बेयाव नोंनि लाइफखौ केयार खालामा इउ आर जस्ट जम्पिं अफ इन अ हाजार नोङो बेयाव मा खालामगासिनो नोङो सामनेवालानि केयार खालामदों नोङो बेयाव नोंनि बेनिफिटनि थाखाय माबाया नोङो इरेसपेक्टिभ अफ युवर सेफ्टि नोङो सार्भ खालामगासिनो टुवर्ड्स पाब्लिक आरो नोंनि जेराव नोङो माने अर्गेनाइजेसनाव प्रेक्टिस खालामगासिनो स' अल दोज हार्डवर्क बे बोसोर बोसोर हार्डवर्क खालामनाया बियो मोनसे नल जागोन आरो प्लास बियो मोनसे रं इनफरमेसन पाब्लिकनि सिम थांगोन आरो सोरबा जुदि गाबोन सार्च खालामगोन सोरमोन आसामनि बा नर्थ इस्टनि फिमेल फायर फाइटारा बे जि पस्ट दङ बे जि हेडलाइन्स दङ निउज मिडियानि जे हेडलाइन्स दङ बेफोरो बे सार्चखौ मा खालामगोन माने इम्पेक्ट खालामगोन देन पिपल विल हेभ दिस रं आइडियोलॉजी कि आसामनि फार्स्ट फिमेल फायर फाइटारा शिबांगी सोनवालमोन सो दैट wrong media communication but publicity I am not supporting that so okay फोसावैनि जाहोना बेनो कि आङो हेला आङो सेफ्टियावमोन खारन सेफ्टियाबो फायरनि मोनसे पार्ट आंना अलवेज आंना मोनसे ड्रिममोन कि आङो फायर सार्भिस बिकज आंनि फादाराबो फायर सार्भिसावनो मावबोनाय आंना अलवेज मोनसे टार्गेटमोन कि आङो फायर सार्भिसखौनो सार्भ खालामनो फर ससियेल कज आङो हेला सेफ्टियाव होजादोंमोन आङो केम्पास प्लेसमेन्टआव आङो एभिएसन सेफ्टि जेखि आंनि ड्रिम जब नङामोन बा आंनि ड्रिम केरियर नङामोन बेयाव आं थांनानै दं खिन्थु कम्पानिनि पलिसिया बे जायो कि जोङो 1 इयार नङाबा जेरावबो ओंखारनो हाया बेखायनो आङो 1 इयारनि उनावसो आङो फार्स्ट एग्जाम होदों आरो बेयावनो अल अभार इन्डियानि एग्जामाव आङो मोनसे सिट बेक खालामनानै आं बेयाव फैफिनदों बेयो आंनि ड्रिम केरियरमोन आं बेखौ मोनबाय दा आंना बे टाइमाव जेला आङो ग्रेजुवेट जादों आं बेफोराव माने बारा फोसावसारनायाव बारा माने इन्टेन्सिफाइ खालामाखै खारन हेला आंना टारगेटआ बेनोमोन कि आं माबोरै मोनसे बेबायदि आंनि ड्रिम केरियर जेराव आं कि फायर सार्भिसनि थ्रुयै पाब्लिक सार्भिस होनो हायो बेखौ आं माबोरै सिकिउर खालामनो हायो बेखायनो आं बारा बेफोराव ओंखारसावाखैमोन आरो आं बेबायदि कि आं बारा पाब्लिसाइज खालामनायाव माने माबाया आङो खालि बेमोन कि आङो हार्डवर्क आरो खालामनो आरो आं फरायनायाव बे टाइमाव खारन आं एग्जामबो होबावगासिनोमोन बेखायनो आं बेफोराव बिजि दंमोन बेखायनो आं एफा बेबायदि मिडिया पाब्लिसिटि बेबायदियाव आं ओंखारसावाखैमोन हेला आङो बेनो अपिल खालामो कि जुदि इन केस माबा मोनसे लिरदों बा माबा मोनसे स्टेटमेन्ट होदों इन फ्रन्ट गभर्नमेन्ट बा माबा मोनसे मिडियानि आवगोलाव बे बुस्थु कि बियो NFSC नागपुर जेखि मोनसे कलेज फायरनि बेनिफ्राय फार्स्ट आसामनिफ्राय फिमेल फायर इन्जिनियार फायर फाइटार हिसाबै ओंखारदों बे NFSC नागपुरनिफ्रायसो फार्स्ट बेखौ बियो मेनसन खालामथों बा जायखि बेखौ पाब्लिसाइज खालामदों बिसोरो बेखौ क्लियारलि मेनसन खालामथों नट दिस कि बेयो आसामनिफ्राय बा नर्थ इस्टनिफ्राय फार्स्ट होननानै बे बुस्थुआ मोननैबो कमप्लिटलि डिफरेन्ट बेयाव नोङो स्टेटनिफ्राय मोनसे फार्स्ट टार्म लानाय जायो बेनि पाब्लिसिटि कि नोङो आसामनि फार्स्ट बेयो कमप्लिटलि डिफरेन्ट आरो नों मोनसे कलेजनिफ्राय फार्स्ट बे मोननै बुस्थुआ कमप्लिटलि डिफरेन्ट